नागा सुक्तिनि बाथ्राखौ जुदि रायलायनो थाङो नागा जि सिजफायार 1998-99 नि उननिफ्राय दिनै 2019 अलमोस्ट 20 इयार्स बिसोरनि जि हाथियार लानानै जुजिनाय बेथ' बिनिख्रुइ बारा आरो सिजफायाराव थानायाबो माने एखेफ्राम दा बेखौ जुदि नायोब्ला दिनै 20 बोसोरनि उनावसो नैबे 2019 नि बे बोसोरनि जोबनायथिं नागा सुक्ति जानायनि थाखाय मोनसे माने इमिडियेट जि सरसा बा भारत सरकारनिफ्राय जिखिनि जोङो पेपार मिडियायाव नुदों जे बिथांमोना कन्डिशन होदों जे अनर बिफोर 31 अक्ट'बर दा बेयो बारलांबाय बे लास्ट जि टक जादों जों बेखौ बिथांमोननिफ्राय पेपार मिडियानिफ्राय जिखिनि बाथ्राखौ जों मिथिदों दा बेयाव आसरित जानो गोनां गैया खारन मोनसे हारिनि जि संग्रामि माने अर्गेनाइजेशनफोर थायो बिस्रा माखासे दाबि थायो कन्डिशन थायो चार्टार अफ डिमान्ड थायो आरो एकर्डिं टु डेट चार्टार अफ डिमान्ड नागा सुक्तिया दिनै माने बबे लेभेलसिम माने एचिभ जागोन बबे लेभेलसिम बिसोरो मोनफुंगोन बेखौ लानानैसो कन्डिशनेल बा बेखौ लानानैसो एग्रिमेन्ट जागोन आरो बेयाव बहुत इउनियन गभर्नमेन्ट आरो नागा जायफोर संग्रामि NSCN दङ आरो जायफोर आफादफोर दङ जुदि एग्रिड पइन्टआव फैयोब्ला नागा सुक्तिया हयथ' साननैसोनि गेजेरावनो बेयो माने फाइनाल एग्रिमेन्टआव फैनो हायो दा बर'फोरनि गेजेराव बर'फोरनि बाथ्राखौ जुदि जोङो बुंनो थाङोब्ला बर'फोरनि गेजेराव मोनसे समाव सोमावसारग्रा आफादफोरा जेरैबायदि माने सोमावसारदोंमोन BLT नि एकर्ड जाबाय बिनि सिगाङाव एबसुनि 6 बोसोरनि आन्दलन बिनि उनाव BSc एकर्ड बिनि उनाव BTC एकर्ड आरो दिनैबो बर'फोरनि गेजेराव NDB प्रग्रेसिभ NDB रन्जन दैमारि बिथांमोना हाथियार लानानै दिनै सिजफायार खालामनानै दिनै सावरायगासिनो दङ बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा 1987 निफ्राय जि बड'फानि संग्राम जादोंमोन माने गणतान्त्रिक अहिंसा जि आन्दलन रायजो राजानि मास पिपोलनि जि मुभमेन्ट बिनि गेजेरजों सेपारेट स्टेट बड'लेण्डनि जि मुभमेन्ट बे मुभमेन्टआ दिनैबो जोबाखै आनटिल एन्ड आनलेस माने आलादा रायजोनि जेंनाया जोबागौ मानि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाया बे जोबनाय नङा दा बेखायनो बे सोमावसारनाया आन्थोरजयै सोलिबोबाय बिनि गेजेरावनो मोननै एकर्डबो थांबाय दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै बे सोमावसारनाया सोलिगासिनो दङ आरो लास्ट NDA 1 नि राजनाथ सिंहआ हम मिनिस्टार थानाय समाव 2018 सनाव ट्राइपार्टाइटकआबो खनब्रै खनबा जालांबाय भारत सरकारजों आरो बेयाव बिथांमोना जोंखौ प्रतिश्रुति होदों जे बर' जेंनाखौ BJPनि सरकारानो जोंनि सरकारानो जोङो सुस्रांनायनि थाखाय जोङो माने खामानि मावगोन आरो जोंनि सरकारानो बेखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजागोन होननानै बिथांमोना जोंनो प्रतिश्रुति होदों दिनैनि तारिखआव नागा एकर्ड जानो थांनाय आरो बर'फोरनि जेंना सुस्रांनायनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो गोनां जायोब्ला NDB प्रग्रेसिभ NDB रन्जन दैमारिजों दिनै AB माथु इन्टारल'कुटर बिथांमोना रायलायदों नागानिबो इन्टारल'कुटरजों नागानि उग्रपन्थी संगठन IMआ रायलायदों दा बे इन्टारल'कुटरा दिनै मोनसे स्टेटमेन्ट होदों जे आल्फा आरो NDBजों 1-2 मासनि गेजेराव सुक्ति जानो हायो आरो बे माने गोख्रैनो जानो थांगासिनो दं होननानै बुंदों दा बिथाङा लेखा बेखेवनाय समाव बबे सर्सनिफ्राय बुंदों बिथाङा जिहेतु बे मेटारखौ इन्टारल'कुटर हिसाबै गभर्नमेन्टनि अथराइज बा एसाइन होजानाय सासे अफिसार हिसाबै डिल खालामदों बिथांनियाव माखासे तथ्य थानो हायो बे तथ्यखौ जों अफिसियेलि मिथियाखै खिन्थु पेपाराव जिखौ लिरदों जों बेखौ नुदों दा बे पेपाराव लिरनाया अथेन्टिक नंगौना नङा बेबो साननो गोनां बाथ्रा खारन बे मिडिया होनाय मोनसे रिपर्ट नाथाय जों मोनसे बाथ्राखौ स्पष्टयै बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो भारत सरकारजों रायलायनाय इन्टारल'कुटरजों NDBनि मोननै हानजाया जि रायलायनाय आरो बर' हारिनि मास पिपोलनि जि मुभमेन्ट बे गासैबो खौसे सोमावसारग्रा आफादनि गेजेरजों जयै थांगासिनो दङ सोमावसारनाय आरो सावरायनाय दा बिनि गेजेराव जोङो दिनैनि तारिखआव जुदि जोङो बुंनांगौब्ला जों बेखौनो नुयो आरो बेखौनो जोङो मिथियो जे भारत सरकारा बर' जेंनाखौ सुस्राङाब्लासिनो मालाबाबो थानो हाया भारत सरकारा NSCNखौल' जेंनाखौ सुस्रांनानै बर'खौ गारनानै दोनगोन बेबायदि मालाबाबो नेग्लेक्ट खालामनो हाया जम्मु काश्मीरखौ मोननै हरसेनि गेजेराव डिसिसन लानानै लादाख एन्ड जम्मु एन्ड काश्मीर इउनियन टेरिटरि बानायनो हायोब्ला तेलेंगानाखौ
गावनि चिफ मिनिस्टारखौ बोख्लायसे माने चिफ मिनिस्टारा रिजाइन होसेयावबो तेलेंगाना सृष्टि खालामनो हायोबा गुबुन गुबुन सरकारा होमबा बड'लेण्डखौ मानो जेंना सुस्रांनो हाया दा जोंनि कुइसना बे आरो बिनि एन्सारबो दङ बिनि एन्सारा जाबाय बड लकसभा एन्ड राज्य सभा दिनै बिजेपिआ मेजरिटि जेलानो गोसो जायो जेलानो बिथांमोना सिद्धान्त लायो बर' जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बिसोरनो 1 मिनिटनिबो थाखाय सम नाङा दा बेनिखायनो अमित शाहनि दैदेननायाव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव बर' जेंनाया गोख्रैनो सुस्रांजागोन होननानै जोंहाबो माने बिश्वास दङ आरो बे बिश्वासखौ लानानै भारत सरकारनिसिम जोंनि प्रेसारखौ जोङो जेब्लाबो दोनदों आन्दलनाबो कन्टिनिउ जागासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव बे आन्दलननि जि सोमावसारनायनि जि धारा बे सोमावसारनायनि धाराखौ खौसे सोमावसारग्रा आफादा सावरायनायनि गेजेरजों पर्यायक्रमे डिसिसन लागोन आन्दलनाबो थांगोन बिनि गेजेराव सरकारा जेलानो सावरायनो लेंहरो जोंबो सावरायगोन आरो सावरायनाय आरो मुभमेन्टनि गेजेराव टेबोलाव जायफोर बाथ्राफोरा सिखांगोन जायफोर चार्टार अफ डिमान्डफ्रा फैगोन बिनि गेजेरजोंनो बर' जेंना सुस्रांनायनि लामाया गेवगोन होननानै जोङो मिजिंथियो आरो जोङो माने आत्मबिश्वास दा बेखायनो नागा एकर्डआ जायोब्ला बे जोंनि थाखाय मोनसे दरजाया गेंनाय जागोन जे नागाया जायोब्ला जोंनिया मानो जाया उग्रपन्थी जेंनाखौ भारत सरकारा फोजोबनो नागिरदों होमब्ला NACN-IM-खौ फोजोबनायजों लोगोसे NDP आरो आरनि जेंनाखौ मानो फोजोबनो हाया आरो बर'फोरनि लं इयार्सनि जेंना बर' हारिनि बर' रायजो राजानि जि एसपिरेसन बड'लेण्ड जेंनाखौ मानो सुस्रांनो हाया बे जोंनि थाखाय मोनसे लामा गेवगोन होननानै जों मिजिंथियो दा बेखायनो नागाया जोबनायनि उनाव बर'नियाबो एखे लेथारैनो जोङो थांगोन होननानै जों सानदों आरो बिनि थाखाय जों सरकारखौ कन्टिनिउआसलि जोङो प्रेसाराव दोनगोन